Awesome. Thanks. Rồi nó cứ Marked a bor marked a batai đi. location. Bor batai nó cứ ra ya rồi. Kula ra rồi. Aya. Yo file bayro. Bayro जागोन खोमा. गावनानै खालामायोमोनथ'। गरायाव सालायनाय बै बेरायनो आं गावनानैलाय थैया नै इदि जायो इलाय गावना होलाय आंखौ I need I need consumables. consumables. माथो जायानो लोगो खालामनायालाय एनिमिखौसो खालामनो हायो दैयाव गोदोयो नामा गराया थैबाय थैबाय गराया थैबाय दै मोनलोंनानै